엄마. सारा बिसिव विजिट खाइमानी और लामा दुईटा ब्रांच दं अब रेनी सीजन हिंगेन लामा बेलाइन सिचुएशन हामियां थांगो ओंखाय पब्लिक निबो कन्सर्न नरक सोशल मीडिया रक नुखना लामानि हामियां रेनी सीजन के स्पेशली ओंखाय कायसा कन्स्टिट्युएन्सिव ओंगिया हमपानो 5-6टा लामा अबहाय लामा नष्ट अंजाक दं तामनिके ड्रेनेज सिस्टम काहाम करै हा क्वा खांखाय दै थाना लामा करेंखाय आफुर टाइप नष्ट दंगो अजे जिजिं छरानि लामा स्पेशली अबनि आं नंनो सावनो अब यांते गारि बेलाय लाइसो ओंखाय मेंटेनेन्स जे नों इयारलि खायमानि आबो बाय ओंखाय अ लामानि थाखाय कैसा जों जे खायमै यां तमानि अब हमके अ लामा HSCL रोड HSCL नि PWD टेक ओवर मा खाइनाय HSCL नि कायसा साइड PMGSY टेक ओवर खाइनाय ओंखाय अब के ताबो PWD टेक ओवर ओंखाय स्पेशल असिस्टेंट फॉर उनका कैपिटल इन्वेस्टमेंट नै दंगो अब स्पेशल असिस्टेंस नि ताबो ताइबैसा सबमिट खाइलेजा दाखलाय अ फाइनेंशियल इयर 26-27 आव दाखलाय खांखायबा अ लामानो ताइबैसा काहाम खाइ खायनानि चाइटक लाइजाक PWD डिपार्टमेंट नि कन्सर्न बाय जों सेमानो नुखा अ लामावनो माइरक बलायमानि यागुलो लामा स्नामै रिजाखा बिसा कायासकानो बाय थांमानि कारण तामा अबनो आं पब्लिक रकनि थानिबो बरकनो नलेज ओरिना मुसु लामा एक बार आं दिनी 3.5 years ओंखा 3.5 बोसोर अ लामा सनामिया हमपनो मेंटेनेंस 2 बार खायका माइनर मेंटेनेंस बो खायजा फियाबो अ लामा हायके बार तांगै नष्ट डिटोरेट तांगै बाहायकेंबा अब गारि गोबां लाइसमानि गारि कतर लाइसमानि ओंखाय कायसा ब्रांच रोड लामानि कैपेसिटी दङ भेहिकल बुसुक थांगै मानाय बुसुक लाइसय मानाय हाईवे लाइसम हायके लाइसय माया ओंखाय आमबागिनो ताबुक डिपार्टमेंट नि थानि आं साका जेहेतु HSCL नि टेक ओवर खायना खाबा वन साइड थिंके PMGSY नो हैंड ओवर खायदिका ओंखाय जेहेतु ताबुक कताल एस्टिमेट खाबा अब ताइसा ग्राक काहाम खाय एस्टिमेट टिकिनाय जात लंग लास्टिंग नाय जातलाय खायदिनि साका सर नों जे गामियाव थाङै भिजिट खालामनाय मानियागल' गुबुननि गामिनि लोगफोराव बाहायनो अब लाहारनाय जों जानोतै ननतै भिजिट खालामनो मुसुंजागौ लाहार माना मुसुंजागौ सर आबन तै ताम सनाय लाहार लामा अंखा लांमा आनि कन्स्टिट्युएन्सि नि आन्डाराव 15-16टा लामा हाय कताल सेंक्शन रक अंखा सामुंगो जेंखा गोबांमा अंखा ओमफ्राय ओंगैबो टेन्डार कैंसल रकबो अंजाक दं ओंखाय everything not happens in a day bisisa bisinai bisik thamba ingya asuk bosorni pending samungba teruk khai ungnai nei kha khayo phia kisa khama loknai je jaga bisi worse condition o lama tangai improve ingya abro bochini public rokna sidina nichini odikar ambagino jesuk mansak noduk ni thrutui tai borok angbai korongkai abno bang borokno sanani chesta khayo sanani chaitobo je o lamani condition tangai obo hai tangai sanction maya जों प्रपोजल रखांखाय गोबांमा जागा रियो RDO बरियो PMGSY ओरियो PWD ओरियो फिया उंनानिखाय तुबु ताबो चिनिओ कन्स्टिट्युएन्सियाव ना स्पेशल असिस्टेंस बुसुक फाय 10 crores 20 crores किन्तु लामा सानामना थांगाखाय मोर देन 70-80 crores नांगौ आमबगिनो किसिसा खालगै मानासिंनाय MLA चाइतकमा बाय जतनो उंगै थानाय आकक गया डिपार्टमेंट जेफोर सेंक्शन खाय फाइनेंस नि डिपार्टमेंट जेफोर सेंक्शन खाय बे आफोर से सेंक्शन दं आमबागै आनि सामुंखा अपनो हाइलाइट खाय डिपार्टमेंट नि थानि तोनि डिपार्टमेंट नि सामुं अपनो सेंक्शन खायनानि दिनै गामिनि पब्लिक